Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। Bau, ayo lampasnya. Woi kali tahu sebazar ini sih mansku. Hilang semua sayu. Kan mau sebenarnya masih cium. Ini sih ya. Angku karena salah kehaguran lana gitu men. Tadi habis semua nengna. Sali. Roh, nungku roh. Beci. Nu baca. Kuliah tu macam nungkiah maaf lah babe. Kuliah ni baca maaf lah babe macam pasangan kaya. Kali मोजां lo होननो रोंगौ आरो मा आं नोंनि हिनजाव जानानै आं नोंखौ एसेबो खेलायनो मोनथाय नामा हे आं नोंखौ एदावनो मोना नामा आंखौसो बेथि होनलायबावदों ना नोङो र' नोंखौबो र' आंबो नायफिनगोन नायलै नाय बेसेबां नायबाय था नायखागोन दा आङो नोंखौ नालाय फै फाग्लि जाबाय जाथारै खान मन बाहागो बेबो बोरैथो नों आंनो दख'ना बायना होनो नागिरनाया दिवालियाव दासिमबो गैया दख'ना गांसेबो बोरैथो बेखायनो दाखालि दिवालि खालिनो आङो गावखौ लिंदोंमोन मम' जाथावथाव थोरै दख'ना बायहैनोसै होननानै दासिमबो गैया बोरैथो बाखिथ'लै र' मालाबा लादो र' नैबे निउ इयार फैबा लादोलाय माबायाव नैबे दमासि मागो दमासियाव होगोन बायना फैगोन गांसे गोदान मा गांसे गानथावखौनो होफैगोन आङो दा बाखिथ' दे समा दे nih neng kata timar kata mita ular hari ni sina ohaya sab jani eja nih yo siapa bawa nang nengku petai nai mainet angga ada yang tanai kom duda pujau nai di mana ngai dokona kau dasimbu gaya nai dakali diwali au hembai diwali au gaya मा बायदि बोथोर नोंलाय आरो दाना निउ इयार जालायबाय आरो मागो दमासि थांबावलायबाय दख'ना गांसेखौनो बायना होनो हाया आंनो मा बायदि बयफ्रेन्ड नोंलाय हो मा बायदि बयफ्रेन्ड एफा गोबाव रिलेसनाव थाबाय जोङो दिनै थिन बोसोर माने 3 बोसोर जाखांबाय औ 3 बोसोर जालायबाय दासिमबो दख'ना गांसेखौनो बायना होफेरनो हायाखै मा बायदि बयफ्रेन्ड नों हो आं बारग'आ गारगारगोनसैलै मेला लाइनाव दंखायो आंना मा होनखोलै नोङो दख'ना गांसेनि थाखायनो आंखौ गारनोसै आरोखि ना दख'नानि थाखायसो ना नोङो होमबालाय आंखौ गोसोथोदों दख'ना गांसे होनो हायाबानो बयफ्रेन्ड नंला आरोखि ना दिनैसो मिन्थिबाय आङो आंथ' नोङो दख'नाबो गांसे बायना होनो हायाखै आरो देलायग्राखौथ' आं होनो हाखाया दाखालि साहाल'सो लोंहोदों आङो नोंनो होमबाथ' आंखौ गारसिगोनलै दिनैसो मिन्थिबाय आङो माने दख'ना बायना होनो हायाबानो बयफ्रेन्ड नंला बिदि रेस्टुरेन्टाव गिदिर जाहोनो हायाबानो बयफ्रेन्ड नंला मा गोना हौवाफ्रा सानै साथाम गोसोथोयोलै आं नुबाय थाबाय थायो गावनि गार्लफ्रेन्ड थाखानोबो मा दस्रा लाइन मारिबाय थायो बाबेलाय नुबाय आं आंनि लोगोफोरखौ दिनैसो मिन्थिबाय आङो थारमाने मोनसे बेकआप दंखायो आरोखि ना बायसान्स जुदि बेजों माबा मोनसे नांलायबा एबा माबा मोनसे जायोबा थब दस्रा बास्लायनो हायैनि बेखायनोसो हिनजावफ्रा रटेसन जायो बेनाव माबा मोनसे बुस्थु मोनाबाथाय बैयाव थांसैलाय आरो बैयाव माबा मोनसे बुस्थु मोनाबाथाय बैयाव थांसैलाय आं दिनै सोमनो हाबाय सोमला बुंनाया नोंमारगौमोन खनसेहाय निउसआव सोमलाया बुंमारदोंमोन मोजां मोनलायनाया नंखायसो दानि जुगाव मोजां मोनलायनाया नंखायसो हिनजावफ्रा रटेसनसो जायो होननाया नोंमारगौसोमोन मोजां मोनलायनाय होनबालाय जौनो ओंखारला आङो एखे नंखायथारबो मोजां मोनलायनाया दिनै दं गाबोननो गैया बै थाला जानला मोनला नङा दे आंखौ बिदि जानला मोनला दाजाबाय आं मोजांखौसो होनदों खमसे खम नैनो आंखौ अनोबा खमसे खमथ' आंनो दख'ना गांसेखौथ' बायना होफैनो हागौमोन ना नोङो नङा नै आं नोंनो दख'ना होखागौमोन ना आं नोंनो दख'ना होआ होनाखै ना नों दख'नाखौ 15,000नि बियोबा सोर फाग्लाय होनो लाजि जानांगौ बिदियालाय मा सिखाव खावनांगोनसो आं माथो सिखाव खावनानैसो होफैनांगोन फाग्ला 15,000नि आङो 6 मास जानो हायो बेजों 6 मास न'खौ जानो हायो आं हारसिंनो गोसो बायदि 15,000नि नों खेबसेनो बे 6 मासनि खेबसेनो दख'ना गांसेयावनो लांगाब बायोबा सेस बै समाव आं नोंखौ मा होनो होननानैसो नायखादोंमोन
खमसे खम नोंथ' दस्राखौ बायना होफैनो हायोमोन ना 15,000निखौ होआबाबोथ' 2-3,000 एबा 1500फोरनिखौथ' होफैनो हायोमोन ना नै सना बेखौनो लाग्रोदो नांगौबा उनाव बायना होफैफिननोसै आं होननानै नाथाय बिदिबो गैया दाख्लैनिफ्राय खाखुमादों नै दिनैसो गुब्ला ओमफ्रायबा आयु बिदि जायो मानसिया फनबो गैया कन्टेक्टबो गैया आंलाय गारबाय खोमा हाय सानदोंमोन ओमफ्राय दहाय खोखोसो नाहरनानै नुहरबाय आङो खावलाया फैबाय माथो होननानै बेनिखौ बादाव होदों आङो दहाय रागा जोंनानै दाबो रागायानो खाखायाखै आंना दाख्लैनियानो फनबो गैया कन्टेक्टबो गैया दिनैसो गुब्ला ओमफ्रायबा आंखौ बावबाय नुदों होनब्ला बे दा थै फाग्लि सिलाय आयु हां लायलायखायोलै सैथिबा आयु हांखौनो लालायखाया बुंनायाथ' पास स्पिड रायलायो सिलाय नांगौब्रा स्ल'आव मा खोनास्लाबलायलायो सिलाय नांगौ रिक्स रायलायो गोसो आंसो रिक्स रायलाया नोंहा मा नांजादों नोंलाय मा जायो आंनि आं नों जेबो जाया आरोखि ना आं नों जेबो जाला होमबालाय दे होमबालाय थांसै आङो थादो थांदो दिनैनिफ्राय दाबाय थासैबो आंनाव आंहा नोंजों जेबो रिलेसनाव गैला आं नोंजों ब्रेकआप खालामनोसै आंनो फनबो मेसेजबो दाहरखासैबो आं नोंखौ ब्लक खालामजोबखानोसै कन्टेक्टआव आं नोंजों ब्रेकआप खालामबाय बाय I don't care